नोंथांमोना पन्सायतखौ एन्जय खालामबाय थानो हागोन मोजांसो नाथाय बिदि होननानै जोंनि पन्सायतआ दानजागोन जों पावार मोननाय नंला जों ओरैनो इलेक्सन गेलेबाय बे रोखोमनि नेगेटिभ चिन्ताधाराखौ जाहाथे खालामा दा जुदि सोरबा वार्ड मेम्बार दंबा सोरबा प्रेसिडेन्ट बा बुंगोन पन्सायतनि खामानिया सोलिगासिनो दं स्किमाबो फैगासिनो दं अब्ला जोंहा गोनो गोथो जानायनि खोथा गैया खिन्थु दा मोनसे बुंगोन माखासे गामिया जितु हाबसनाखै बे हाबसनै गामिनि मानसिफ्रा फैनानै बुंबाय थादों जे माने UPPL गामिखौ माने कमप्लिट खालामनो नंला गासिबो खामानिफ्रा आद्रा थासिगोन खिन्थु मोनसे खोथा गावसोरनो आद्रा दोननो नागिरदों आरो आं बुंगोन दिनै बांद्राय बाहेरनि मानसिनि खोथाखौ खोनासंनाया दिनैनिफ्राय बन्द खालामनांसिगौ खारन बिसोरो जोंखौ डिभेलपमेन्ट खालामगोन थारमाने बिसोरो गावसोर हाबथ'यैखाय बिसोरबो गोदाव सोराव जाना थाथों होनना सानदों आरोखि खिन्थु जों होनदों जों हाबबाय जेला नोंथांमोना हाबनो थाखाय बेबस्था खालामगोन आरो नोंथांमोनाबो हाबनो थाखाय बे बाथ्राखौ दिनैनिफ्राय बुंनांला गतिके रायजोफोर बारा समखौ आं लानो सानाखै हयथ' रायजोफ्रा बुजिखाजोब्बाय आरो आं बुंगोन आं खावलायगोन नोंथांमोनखौ बयखौबो खौसेयै खावलायगोन नोंथांमोना जि दोलाव थारमाना दिनै BJPनि मानसिफ्रा सापर्ट खालामदों कंग्रेसनि मानसिफ्राबो फैबाय नोंथांमोना नुवाखै जानो जुदि दैबारि आगोलाव प्रेसिडेन्ट सालायलांबाय सनापुर पन्सायतनि दिनै भाइस प्रेसिडेन्ट जादों मानो जादों थारमाने बर'फ्रा खौसे जानानै बे बिटिआर सुक्तिनि बे माखासे दफाखौ जाफुंनानै जों जुदि फुल प्लेजेड जुदि माबा मोननोब्ला जों खौसे जानांगोन आरो बेनिखायनो BJPनि सानैसोआ हयथ' माबा मोनसे सिन्ताधाराजों बिसोरो आख' फाख' खालामदों आं दिनै खावलायगोन नैबे नारेंगुरिनि बे मावख'निफ्राय खावलायगोन बिथांमोना जाहाथे मोजाङै साननानै दाबो सम दं बिथांमोना जाहाथे जोंखौ हेफाजाब होनानै 90% भट होनानै बे ओनसोलाव 90% भट होनानै जाहाथे जोङो बिटिआरआव आरोबाव UPPL सरकारखौ दानानै जोंनि आद्रा थानाय माखासे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप आरो जोंनि मोननांगौ बे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो हायो आं दा बुंदों बे फिथा हास'नाय मा हास'नायफ्रा ओरैनो भुवा होननानै जों थांदों सेक्रेटारि जाहैना मासबाद ब्लकआव थांदों बे 6 फाइनेन्सनि फैसाया अलरेडि दंखायो बिडिअआ थानो सोलाबैनि थाखायसो फैयाखै हयथ' बे गेजेराव साननैसोआव हयथ' बोरैबा अफिसाव थायोबा फैखाजोबगोन आरोखि आरो सेकेन्ड आलारि सोरांखौ सोरबा सोरबा ब्लेंक चेक ओरैनो चेक खिन्थु दिनै आलारि सोरां मोननाय प्रत्येक गामियाव थांनानै सोङै बिसोरनि फैसाया इतिमধ্যে हाबबाय आरो अब्ला आरो बे टेन्डार होनायखौबो माखासे आं नुवाखै माबोरै टेन्डार मा सहि आजिखालि माने बे डिजिटेल मुगायाव बे गोदोनि बायदि मेनुवेलनि बायदि सहि खालामनायनि खुनु अर्थ गैया जोंनि माने निजे माने टेन्डाराव थांग्राबा दंखायो आरो टेन्डार मोनथाम जाखाबाय मोनथाम मोनब्रै जाबाय खामानिया हयथ' नैबे 22 तारिखनि उननिफ्राय जासिगोन माने इसेबां मिसा खोथाफोरखौ आसलते बुंनानै रायजोफोरखौ गोनो गोथो खालामदों आरो जोंहा मावनांगौ दं आरो खामानिया जागोन आरो मोनसे खोथा जों जुदि गासिबो जुदि खौसे जुदि गासिबो खौसे दा थालांनायफ्रा जुदि फैनानै खौसेयै जुदि नैबे 22 तारिखनि सिगां जुदि खौसे जायोबा दिनै खुंथायाव थाना बुंनांगोन नोंथांमोननि खौसेथिखौ आं गिबाय गतिके बिटिआरनि जे 22 बोसोर माने नोंथांमोना डिप्राइभ जाना थानायखौ आं हयथ' माने 50% खौ नोंथांमोननिफ्राय जुरिजेनगोन होननानै बुंनो बाध्य जागोन दा बेनिखायनो बे खाबुखौ लानांगोन जोङो जेथु जों 22 बोसोर मोनाखै 17 बोसोरावथ' मोनाखिसैयानो आरो 5 बोसोरावबो जोङो हाबस'नायनि थाखाय जेरखम मोनाखै खिन्थु दाखालि एसे सम थानायावनो जों माखासे मोननो माने खाबु मोनबाय बेनिखायनो जोङो आं खावलायगोन दिनै थाबोनाय जायफोरनिखि गोनो गोथो साननाय बिथांमोना दाबो सम दं दिनै जा ब्लकनि प्रेसिडेन्ट बा माने जिल्लानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दं बिथांमोननि खाथियाव फैनानै जों खावलायगोन फैनानै जाहाथे 22 तारिखनि गेजेराव जों खौसेथिखौ देखायनानै जों जाहाथे बेखौ मोजाङै खामानि मावलांनो हानाय गोहो मोनो बेखौ आं खावलायनानै आं लोगोसे दिनैनि बे मावख'खौ बेखेवनो थाखाय माने आरो बे मावख'नि गेजेरजों मोजाङै मोजां जाहाथे फैगौ 22 तारिखनि खामानिया जायो बेनि थाखाय आङो पूर्ण बर' ब्रह्म ज्योतिषनि सायाव माने खुलुमनाय थाबाय ओम पूर्ण ब्रह्म ज्योतिषनि जय ओम पूर्ण ब्रह्म ज्योतिषनि जय ओम पूर्ण ब्रह्म ज्योतिषनि जय UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद ट्रेक्टरनि समाया भर ट्रेक्टरनि समाया भर जय बिटिआरनि